खन्थाइनि मुं लेफाफायाव थुब्रायनाय हांमा आफानि थं नागिरनानै। मानो एसेबां हांखुर जायो बिखा नोंनि थं नागिरनानै? आंथ' खोमाबाय सायखं नोंनि जस्टिंहां मानबायहां गोरबो खिलिनाय बोथोराव। सिनायज्लायनाय जायाखिसै मेगनजों मेगन, नाथाय गोरबोनि आमथा आमथा असेथार रोदा दोंसेनि थै, खुन्दुं दोंसेनि उथुमाय। मोदैजोंनो जोनोम, जोनोमजोंनो मोदै। नोंनि दावहारु मेथाइ खोनासंनानै मोजां मोनो बुरखायनो गोरबो। सुथि मोनो नांथानाय आगार, बेखायनो गोबोराखै लेफाफायाव थुब्रायजानाय हांमा। मोनाखैब्लाबो थं नोंनि सोंस्लुबनानै। नों होलाङाखिसै थाहैगोन देरानि गुमुर, सोंनानै लाखिनोबो उदिस मोनस्लाबाखिसै। रुंग'बायमोन नोंदि गुफुर सिनि गोबानायाव, बिखा फोरदां फोरदां सुथुर फेजेननानै। मिजिंफोरा मिनिसोरांनो आद्रा थाबाय, नोंनि हांमायाव एखनबा गां रज'यो, नोंनि हांमायाव एखनबा गां बायो, एखनबा गां बुब्राब बुब्राब थांखांफिनो। मोनफुङै हाबिला गोथां गोथै गोथां गोथै। इनायनो गोब्राब मोनो आं नोंनि लोगो लेवाफोरा खर' गिदिरब्ला। बिखाया जामखुलाङो आफा, रावखुथिया सालाय गिदिङा। नोंनो इसारा होदो दे, बिब्दि बोथोराव बोरै फिननांगौ आं सोंलुनि सोलाय। खोथाफोरा थुब्रायजादों नों गैयैनिफ्रायनो, रामायण महाभारतनि सलन्थाइमा नङाब्लाबो। रेबगाफा लावगाफा आंनि आखाइजों नांथानाय, फाखननि जिन्ज्रियाव खास्रोद जायो मावरिया मोन्दांथि। दबथायनानै दोननांगौ जायो रोदा नुथुनाय अजद, गारामा रानखांहोनानै मन'फिननांगौ जायो थाइफ्रिनाय मोदै। गथायनानै होनांगौ जायो खुदै जिरिनाय जाथोसे बिमुं। आफा मेगन सिगाङाव बादिंग्लायनाय रेगा, गंसे सिथ्लायावनो उसिफावनाय दैज्लां, गंसे सिथ्लायावनो रानख्रावनाय मेसें। आरोबाव साफिनाय रौनिया साननि मोदाननायजों, गंसे सिथ्लायावनो दङब्ला देरहासारनाय माहारिनि। नाजागोन फोथैनो आं आंनि लुबैनाय, सुथुरनि थैनाय बिखायाव अन्थाइ जाबसिननानै गोरबोनिफ्राय। थेवबो सोंलुफोरा मानलायो खाबु नागिरनानै। मानो राननाय जायो सुबुं मोनथाय फारागथि दिन्थिनानै? मानो बरायनाय जायो मोनथोर हिंसानि आर'नाइजों? मानो खुंनाय जायो थैनि गाबजों बिदाय फोरबो? मानो सेख'यो दावहारु जिउमा उदांस्रिनि? मानो दिनैबो उदां दायनिगिरि गोरोबथानि मुङै? मानो मानो मानो? गोजोन्थों। एसेनोसै।